जानला मोनलासो दाख्लैनिफ्रायनो जे भिडिअ होआखै मानि थाखाय मा बेस्थ' जानानै दंमोन बेखौ एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना आङो ओरैनो आङो हाखु दाखु जागासिनोखा बेहा माबा जाग्रानि माबानि नागिरफैलागासिनो र' बेखौ दानो जाया मा बियोनो खालामजोब्बाय आङो नै ओमफ्राय गाननांगौआसो माबायासो मा होनो नै हाखु दाखु जाबाय आरोना आं गानग्रोनानै लाग्रोसै र' हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय ओमफ्राय आङो दिनै बेसेबांबा गोबावजोंसो नोंथांमोनजोंहाय नुजाफैनो सम मोन्दों आरोना सम माने समखौ दिहुननांगौ जानानै फैयो बयहाबोथ' बिदिनोखा नालाय नङा होमबा समफोराहाय ओमफ्रायहाय दा हाखु दाखु नाय आङो होमबाबो दसे समखिनि नोंथांमोनजों जा एसे हायो बेखौनो शेयार खालामसै होननानै सानदों आङो दा नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौबो माइ मारा होजोब्बाय नै मालाय दाना आजिखालि मेसिनजोंसो होसै नै टाइमा 8:20 जाबाय माथो नै 8:21 आवबायसो खारबायसो दां 8:20 खारोमोन दा नै बाबाया ससे दोनलांसिगोन ओमफ्राय बेनिफ्राय आङो माबाजोंहाय विंगारजों थांसिगोन विंगार मोनो ना मेजिक मोनो जायखिजाया पाब्लिक गारिजों थांसिगोन आरो ओमफ्राय दा खारबायसो दां एखमबा जा होसोनांगौ जायो बेसेबांबा गोजान गोजान उनावसो मोनहैयो आरोना ओमफ्राय बेबायदिनो हाखु दाखु सानफ्रामबो हाखु दाखु गुवाहाटि मोनदावबाय नै आङो दाख्लैफोरबो भिडिअसफोरखौ लादोंमोन जोंना दामानि माबा जागासिनो नालाय मा होनोमोनलाय स्पर्ट्स जागासिनो नालाय ओमफ्रायहाय स्पर्ट्स जानायावबो आङो थांदोंमोन खेलाबो नायदोंमोन खालामदोंमोनबो भिडिअ ओमफ्राय सफा बिदिनो ओमफ्राय बालायलांनानैहाय दानजोबसै होननानै आङो होला साननानै थाबाय आरोना बेखौ गोदान नांगौबा गोदान ब्लग बानायनानैहाय गोदानजों स्टार्ट खालामसै सानबाय आरोना ओमफ्राय आङो बेफोरखौ ओंखायनो होआसै थांगोन नामा गोसो होमबाबो सोङैनो नागिरसै नामा थांनासो थांखासिगोन 2 मिनिट एखमबा लडबो खालामो थांबाय थांबायगोन बेयावनो गाखोफैनाया आंना खारग' मारबाय होसोबायसो नै होसोनसैसो खारबोफिनबाय माबाफिनबाय खारलांबायनो 2 मिनिट 3 मिनिट जाबाय दा ओमफ्राय होसोनांसिगोन आरोना बेखौहाय दा टाइम मथे सौहैयाबाबो जोंना माने रेजिस्टाराव साइन हैनांगौ नालाय बे साइनखौनो होनो मोना जायो आरोना जै साइनखौ होनो मोना जाबाय होमबाथाय मा जायो माने एबसेन्ट जानाय जायो आरोना एबसेन्ट जाबाथाय जोंबो फाइन नांगोन आरो जों माबायाबाथाय सौहैयाबाथाय टाइम मथे सौहैयाबाथाय स्टुडेन्टसफोरा जेरैबायदि फाइन नाङो जोंबो बेबायदिनो फाइन नाङो आरोना सम मथे सौहैयाबा ओमफ्रायहाय साइन होनो हायाबा थाबनो ओमफ्राय जुदि थांथारोब्ला माबायोबा जेनेबा सारजोंहाय डिरेक्टर सारजों रायज्लायनानैहाय होनो हागोन आरो सहैयोबा एप्लिकेसन होनांगौ जायो एप्लिकेसन होबा एसे गनाय जाबाय आरो होमबाबो दा थांखानानै ओंखायनो टाइम मथे सौहैयोबा साबसिन जायो नैबे टाइमजों थांनो हायोबालाय थाग थिग सौहैयो ओमफ्राय एसे लेट जाबाथाय एसे लेट जाबाथाय मोनला आरोना 5 मिनिटसो लेट जाबाथाय बिदिनो जानोसैलाय हाखु दाखु जानोसैलाय दा थांगासिनो दुब्लिबारियावबो नै माइफ्रा हालाजोब्बाय मानसिफ्रा हाजोबदों नै जोंना दाबो जायाखैदां जोंनि हानिया ना मोनलाजोब्बाय बयना लेटखासोना एसे जोसासो दां मालाय जोसा जोसा नै मालाय जोंना जिराथिसो नालाय जोसा गायबाबो जों जोसा मोना आरोना नैबेजों नुहुरहांबाय नैबे विंगारानो गाखोनोसै बेयाव मानसिफ्रा बांद्राय बुरजा गैखाया नै आं दा मोनसे स्कुल फिसायावसो दंफैयो आरो थारमाने बेयावहाय सासे पेसेन्जारआ माने सिख्लासा आरो रावबो लोगो गैया ओमफ्राय गथ'आहाय माने माबा बायहेरायाव थांनो ओंखारदों होनना बुंबाय थादोंमोन आरोना दा बेखायनो आङो ड्राइभारखौहाय लाखिहोनानैहाय माने बे स्कुलावनो दङदां होनानैहाय लाखिहोनानै बे स्कुलाहाय बे मुकुलदां स्कुल आरोना बेयाव लाखिहोनानै बेखौ खालामहोबाय दा नै नेगासिनो आं बेखौनो गथ'खौहाय ओमफ्राय थांसै आरोना बेनिफ्राय सौफैबाय आङो सौफैनाया खिन्थु एसे
3 मिनिटसो लेट जाबाय आरोना दा आङो बै गेटआवहाय जे रेजिस्टाराव साइन होनांगौमोन बे साइनखौ होनो मोनासै दा बेखायनो ओरैहाय फारसे मोनसे मा होनो अफिस रुमावहाय लाबोनानै दोनफैयो नालाय दा बेयावहाय होनानैहाय थांनोसै बेयावसो दोनदों बेखौ आङो होनानै थांसै बेनिफ्राय रेजिस्टारावहाय दोनथाय औ ओइ बिदि दाखालाम नै आंहा दासो सफैदों नै सफैनानै जाखांबाय आरिबाय ओमफ्राय नोंथांमोनजों नुजाफिनबाय आङो दसे सम दिनै ब्लगखौ एसे माबानोसै होननानैहाय ओमफ्रायहाय आङो दा खिन्थानो सानदों थारमाने आङो दाख्लैनिफ्रायनो जे भिडिअ होआखै मानि थाखाय मा बेस्थ' जानानै दंमोन बेखौ एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना आङो मानि थाखाय एथ' बेस्थ' जानानै दङ ओरैनोबाथ' बिदिनो खासै नङा होमबा दिना बेस्थ'यैनो थांखायो ओमफ्राय होमबाबो ओरैबायदि दसे टाइम मोनबानो आङो माने इडिट खालामो नालाय खिन्थु बे इडिट खालामनोबो टाइम मोनथाराखै आरोना आङो बे इडिट खालामनायनि टाइमावनो माने आं माबा मोनसे खालामबाय थायो आरो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनि आङो र' ओमफ्राय नै जोंना माइ माबाया दाथ' लाबोबाय नालाय नै बेखौ एसे लांजोबसिगोन ओइ दाखालाम मा जोंना नै माइ आदि गायग्राया ओमफ्राय बे गावसिनि बाहाग बिसोरो नै सोजोब्बाय बस्था फैद' नों दाखालाम आयौ हामा बिदि गानो ओइ आथिङाव जोर हाबो हामा दुस्थ' मानसि बेनो उफुद्रु खालामो माइ दोनफैबाबो मैयानो दोनफैदों मैयानो लाबोदोंमोन इसोर फावा हामा मा जोयो इसोर उदैयाव हाबोनो दे बिदि गेलेयो हामा दांबाय थायो सोर दांबाय थायो माखौ दांबाय थादों दांबाय थाबियो सोर दांदों दादाया माखौ दांदों दादाखौ दाउखौ दांदों दांबाय थानो नाङा ना जानला मोनलासो नोंलाय जानला मोनला नङा बिलाय मा होनदों आइदै मा होनदों बिलाय दादाया जाम्बासो आइदैलै दादाया जाम्बासो मुलि फुननायसोनो गावना मुलि फुननायसो बिदि दाखालामनो बिखुङा मुलि फुननायसो गावना मुलि फुननायसो औ मामिनाव बल जोआ मामिनाव बल नांहोआ बेयावसो औ बेयावसो ना थिखो मालाय नै थिखोनानै लांजोबसै दे नोंहाबो थिखो आयौ हाया आब'नो होदो आब' थिखोनोसैनो औ दे थिखोदो औ लांदो होनदो ओइ दादां हंगार नै माबायाव नांगोन हनै साखायाव नाङो औ साखायाव नाङो लांसै आबौमोननिसो बियो दे लांबाय ना गुवाबो थिखोबाय नै लोगोफोर आङो थारमाने नोंथांमोननोहाय एसे शेयार खालामनो सानदोंमोन ना मायाव बेस्थ' जानानै दंमोन आङो र' नैबेखौ खोन्थागोरनि आं नै बेखौ आङो दहाय क्लासाव लाना थांफादोंमोन आरोना ओमफ्राय सम मोनबानो क्लास गैयाबानो आङो बानायबाय थादोंमोन नै आयौ नै बे जाहैबाय एमब्रयडारि बे बिखुंनि चेरि ब्लसम बानायदोंमोन आरोना थारमाने बियो अर्डारसो बेयो सासे लोगोनो अर्डार होदों बेनो गांथाम सुनांगौनो गांथाम ओमफ्राय दाबोनो बेसेबांबा गोबावसै आङो सुनानै हरनोनो हायाखै सुना हरनो हायाखै टाइमखौनो माने सुबाबो आंनिल' सुनाय जायो ओमफ्राय दस्रानिखौ सुनायानो जाया आरोना ओमफ्राय बेनो फार्स्ट माने बेखौ बियो अर्डार होदों नालाय बे गांथाम नालाय ओमफ्राय बेखौ फार्स्ट सुगोरबाय आङो ओमफ्राय नै हासिगोन बावला दहाय एसे सुदों क्लास गैयियावहाय ओमफ्राय नै बे आरो बेनि आखायावबो सुगोन एसे बेखौ सुनाय नङा बे नैबे कालारखौनो सुगोन आरोना नैबे कालारखौनो सुगोन ओमफ्राय मा सुनाय जायो र' नायनोसै बेखौ
ओमफ्रायहाय आंनिया मा सुनानै लादों आं नोंसोरनो देखायबावनि र' नै बेयाव दङ माखासे बेखौ आङो जास्ट नै आखाइया गुसुंथारमोन नालाय बे आखाइ गुसुंखाय आङो नै बेखौहाय बेबायदि माबा मा होनो लेस होनानै लादों बेयाव जेबो एमब्र' खालामाखै आङो बेनो आरो ओमफ्राय नैबेबो आखाइया गुसुंथारमोन नालाय बेबायदि होनानै लादों आङो ओमफ्राय बेना फिखुङाव दं आरो ना फिखुङावहाय बिलाइ दं नै बिलाइ बेबायदि सुदों ओमफ्रायहाय बेयाव नै सानफ्लावार दङ आंना बेयो गानखांजोब्बाय र' नै सानफ्लावार बेबायदि दङ ओमफ्राय नैबेथ' फार्स्ट सुनाय बेनो फार्स्ट नोंथांमोननोबो देखायखादोंमोन आङो जायफोर नायदों ओमफ्राय नै बेनो बेखौ आङो फिखुङाव सुवाखै आखाइयावल' सुदों आरो ना आखाइयावल' सुदों बेबायदि ओमफ्राय नैबे गांसे सुगासिनो बावमोन आङो दहायसो माबाया खुन्दुं जोबना होनानै दहायसो लाबोफिनदों आङो नैबेखौ फिखुङाव सुदोंमोन आङो लेभेन्डार बिफां नै बे आंनिलाय ओमफ्राय आखाइयावहाय नै बेबायदि सुदों आरो ना बेबायदि टपा टपा होदों ओमफ्रायहाय नै सुजोबनो मोनाखै बेफोरो सुजोबनांगौआवनो माने माबा दंमोन मा होनो गुफुरा गैलामोन वाइट कालारनियाहाय दा बेखौनो दहाय लाबोफिनदों आङो दा बेखौ सुनोसै आरो ना ओमफ्राय दसे टाइम मोनबानो बेबायदिनो ओमफ्राय नैबेखौबो नैबेबायदियाव आंनाव दंखायो बिदिखौबो सुबाय आङो बेखौ नुनानैनो माने फसायनानैहाय बे सासे लोगोआबो अर्डार होदों आरो ना गावनो गांथाम माने आलदा आलदा कालारनि आलदा आलदा स्टाइलनि सुना हरनांगौ आरो ना दा बेखौ आङो सुखांजोबग्रोसै बिनि उनावसो आङो दस्रा कालारखौ सुगोन आरो सोरजों फन रायलायखो आयौ मा जाखो आबौजों नायनि आयै सोरनाव फन हरदों नोंलाय दा हर फन हर हनै मावफुं बिमानावसो फन हरगासिनो रायलायहरसै दे सानैजों रायलायहरसै दे हेल' होनसै दे ओइ गोलैगोन बेयाव दागाखो बोदैजों फन रायलायहरनो थ' बेनोमोन आंनि बेस्थ'नि राजाहाय दसे सम मोनबानो बेखौनो सुलागासिनोमोन आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे कन्टिनिउ खालामलांबाय थानो सानो आङो ओमफ्राय दसे समखिनि बेबायदिनो कन्टिनिउ खालामलांबाय थानोसै होननानै सानदों आरोना आङो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा दसे समखिनि बेबायदिनो ब्लगखौहाय नोंथांमोनजों आङो होलांबाय थानोसै आरोना बेसेबांबा गोबाव गेपबो जाबाय ओमफ्राय ओरैबो लासै मेनेज खालामलांबाय थानोसै मामा अराव दाथां आयौ अराव दाथां अर सावा नै बेफोरबायदिनो नों सावनो रोङा मा नों सावनो रोङा अरा खामो दे बेबायदि दा खालाम दे सना दे औ हामा सना नों खोथा मानियो ना मानिया आंनि मानियो ए नों मोजां ना गाज्रि मोजां ए मा नोंना मा नाम मोनलाय खिन्थालाय दे खाबियानसो रोंबायना नों लेखा फरायगोन ना फराया फरायो नों रोङो ना रोङा लेखा दे फरायलाय दे एसे खिन्थालाय दे खिन्थालाय दे ABCD होनदो बेसिमल' 1 2 3 होननायखौल' होननो रोङो गावहा रोङा लेखाखौ मा फरायालै बियो दुस्थ'सो हामा अराव दाथां दे थ' लोगोफोर बेखिनियानोसै आंनि दिनैनि ब्लगआबो एसेयावनो बिदिनो फिसा ब्लगखौ आं लाबोबाय थानो ट्राइ खालामसै ओइ मामा बिदि दा खालाम आयौ प्लास्टिकआव डास्टबिनाव दोनै डास्टबिनाव नों बेखौ सावबा आबौ सावफैगोन दाहाय सावफैगोन आबौ सावफैगोन दे थां औ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगआवहाय लोगो मोनफिनसै होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं